कारन मिथिनो हानाय गियानखौनो मानसिनो होखाबायनो जों माब्लाबा एसे गोथौयै सिन्ता खालामनाया मोजां सायाव रायज्लायबाय थानायनिख्रुइ माब्लाबा एसे गोथौयै सिन्ता खालामनायाबो गोनां होननानै आं सानो आरो बेनिखायनो बे फुंबिलि समाव इसोरनि प्रति जि फोथायनाय बे फोथायनाया बेसेबां सैथो बेसेबां नंगुबैगौ बेनि सायावहाय खोथा बुंनाय जादों जिहेतु एसे गोथौयै जोङो थांनि नाजानि बे फुंबिलि समावहाय माब्लानिफ्राय सोर बुंग्रोनाय सोर सानजेननाय इसोर दङ होननानै माबोरै साननो हाजेननाय नङा बियो मानसिनिफ्राय जायाखै जायहा जोंखौ सृष्टि खालामदों बे इसोरानो जोंनो सोनानै दोनखाथारदोंनो इसोर दङ नोंखौ दाग्रा दङ नोंखौ सोरजिग्रा दङ होननानै बेनिफ्रायसो मानसिया इसोर जे सासे दङ बेखौ मानसिया मोनथिदों बेनिखायनो बे मानसिफोरा खारग'नायनि राहा गैया होनना बुंदों सोरहा खारग'नायनि राहा गैयानो मानसिफोरा जायफोरा इसोरखौ रिजेक्ट खालामदों इसोरखौ नेवसिदों इसोरखौ गैया बायदि खालामनानै थांनानै दङ बिसोरहा खारग'नायनि राहा गैया जुदि नोंथाङा इसोरखौ गैया बायदि थांनानै दङब्ला दोनै दङ बायदिब्ला माबोरै थांना थागोन बे आलादा जागोन नोंथाङा जुदि गोसो सिंनिफ्राय इसोर दङ होननानै फोथायनाय दङब्ला नोंनि थांना थानाया आलादा जागोन आरो नोंथाङा जुदि इसोरखौ गैया बायदि साननानै थांनानै दङब्ला नोंथांनि थांना थानाया आलादा जागोन बहुतखिनि डिफारेन्स फाराग बेयो खालामनो हायो बे फोथायनाया इसोर गैया होननानै बुंब्ला नों रावखौबो गिनाय नङा मोजां जाब्लाबो गाज्रि जाब्लाबो बेयाव जेबो गैया इसोर गैयाब्ला नोंलाय मानो मोजां जानांगौ इसोर गैयाब्ला नोंलाय मानो गाज्रिखौ मावनो मोनानो इसोर गैयाब्ला जोंनि सायाव रावबोआनो गैयाब्ला जायनि सिगाङाव जोंहा हिसाब होनांगौ थागोन जायनि सिगाङाव जोङो गसंनानै जोंनि मावनाय मानिनि हिसाब होनो गोनां जागोन बिसार खालामजानो गोनां जागोन जोंनि सायाव बेबायदि रावबोआनो गैयाब्ला जोंहा माखौ गिनांगौ दङ जोंहा गिनो गोनां जेबो थानाय नङा साननो गोनां जोंहा जेबो थानाय नङा आरो बेबायदिहै मानसिया जन्तु जायो जेब्ला मानसिया इसोर दङ होननानै मिथिया दिनै गोबां गाज्रि मानिखौ जोंनि गेजेराव गाज्रि गोसारनाय मोनसे जि कालचार बे कालचारखौ सोरनो क्रेडिट होयो मिथिगौ ने सोरनो सनमान होयो मिथिगौ ने वेस्टार्न संसारनो सोनाबनिफ्राय फैनाय होननानै बुङो गासैखौबो गाज्रि लेथ्रा मानिफोरखौ बबेनिफ्राय फैनाय सोनाबनिफ्राय फैनाय आरो सोनाबा एसेबां सिभिलाइज संसारा एसेबां सिभिलाइज बे संसारा माबोरैहाय दिनै एसेबां गाज्रि जाखो इसोरखौ रिजेक्ट खालामनायनिफ्राय चार्ल्स डार्विन बिथाङा गावनि रिसार्चनि गेजेरजों अरिजिन अफ स्पेसिस बेबायदि मोनसे रिसार्चनि गेजेरजों बिथाङा बुंबाय मानसिखौ इसोर बानायाखैथ' बिथाङा बुंबाय गावनि रिसार्चनि गेजेरजों जोंखौ इसोर बानायाखैथ' जोंखौ दाग्रा जोंखौ सोरजिग्रा इसोर गैयाथ' आसलते मानसिया मानसि नङामोन हाग्रायाव थालाबायग्रा मोख्रासोमोन बोरैबा सोलायैसो मा जाखोनो दानि मानसिनि महराव फैबायनो आरो बेखौ साइन्सनि मुङाव जेब्ला इउर'पआव फोरोंनाय जाबाय अब्लालाय जोंहा सोरखौ गिनांगौ दङ अरिजिनेलि जोङो जन्थुखासोमोनब्ला आङो जन्थु बायदि सोलिनायाव मा गोरोन्थि दङ बिथांमोननि सेंग्रा सिख्लाफ्रा सानबाय आरो बे सिभिलाइज मोनसे संसाराव जेब्ला इसोरखौ गिनाय गैया जाबाय इसोरखौ फोथायनाय गैया जाबाय लेथ्राया बांबोबाय दिनै बिनिखायनो बुङो जोंखौ गासै लेथ्रा मानिखौ बिथिंनिफ्राय फैनाय होनना बुङो वेस्टार्न कालचार सोनाबनि हारिमु होननानै बुङो आरो सोनाब होननानै बुङोब्ला क'क्राझारखौ बुङाखै सोनाब होननानै बुङोब्ला बै आमेरिकाखौ बुंदों बै इउरपखौ बुंदों जेराव बांसिन ख्रिस्टियानफोर मोनथिनायाव नाथाय नङा साननायाव नाथाय नङा इसोरखौ बोखारनानै होबाय
सेंग्रा सिख्लाफोरनि जिबननिफ्राय इसोर गैया नोंखौ इसोरा दायाखै नों मोख्रासोमोन हाग्रायावसो थायोमोन सिगाङाव नोङो बोखारनानै होबाय जेब्ला गिनो गोनां रावबो गैया जाबाय हिसाब होनो गोनां रावबो गैया जाबाय नायदो बे सेंग्रा सिख्लाफ्रा मा जाखो इसोरखौ रेजेक्ट खालामनायनिफ्राय बे लेथ्राया फैयो जिसुआ ओरैनो गाबाखैमोन जेरुसालेमखौ नायनानै नोंसोरो इसोरखौ रेजेक्ट खालामबाय मानसिनि गोजोननायनि थाखाय मा नांगौ इसोरखौ नांगौ मानसिना शान्ति जानो थाखाय आसरित मोनो आङो माब्लाबा इसिबां थाखा फैसा गोनां मानसिफोर बिसोरो सोमोनांथाव गावसोरनि गेजेरावलाय दङ गोनां गैयै गावसोरनि गेजेराव सोरहाबा दंसिन सोरहाबा खमसिन बेबायदि दङ किन्तु जोंजों रुजुयोब्ला बिसोरहा गासैबो दङ बेबायदि आरो गासैबो दङ बिसोरहा अब्लाबो रुखु रुखु गाबनाय सोरबा बास नेदों बेयावनो गाबबाय थादों बेसेबां थानायनि उनावबो आं नुबाय माब्लाबा मा खबर होननानै सोंनो बायोमोन आङो कारन जोंनि बायदि नङा मा खबर होनना बुंबा जोंनियासो दासो न'आव नांलायनानै बुलायना फैदों मा खबर होनना लामायाव मिनिना बुंलांनो हायो मोजां होननानै जोंसो हायो बिब्दिखौ बिसोर हाया बिसोर मा खबर होनना बुंदोंब्ला मोजां नङाबा गाबबुगोन जिरायदोलाय नोंहा सम गैयाब्लाबो बुजायनो बानजायनो एसे सान्त्वना होनो ओंखायनो माब्लाबा सम गैयाबा मा खबर होननानै सोंनो मानसिफोरखौ बानाय मोनोमोन आं गाबो दुखु जोंथ' सानो नङा रे बर'फ्रा धोन सम्पति थायोब्ला थाखा फैसा थायोब्ला दुखु थाया होननानैसो जों सानो मोजां न' बां थायोब्ला गारि गुरा थायोब्ला मानसिहा दुखु थाया होननानैसो जों सानो दा नङा आं बिसोरजों लोगोसे थाबोबाय जायहा गासैबो दङ जायफोरा गासैबो दङ बिसोरबो गाबो रुखु रुखु गाबो आरो बियो बबेनिफ्राय फैयो मिथिगौ ना असान्तिया बबेनिफ्राय फैयो बिलिग्राहामा मोनसे खोथा बुंनाय नोंहा